মিয়াদের জনজাতি সুরক্ষা মঞ্চ মিয়াদের জনজাতি সুরক্ষা মঞ্চ বংনি খাইবন তো খাইবে গিয়া आं तिनिमा सासेने कायसा कविता हाय सिरि सिनि सिनि खोनागो सिनि कायथांनो दङ खोनानाय दिनि नानानि थानि नानाखे सावो नाना बायसु सुखो सावो कृष्ण महादेव ताइ काली ताइ सनातन धर्म न सिनि नै बुसु खोनावो कुमुनि थानि कृष्णखो ताताल चेंगता सिमि अमहाय जरा फाइर फाइका बुमा कुतिनि बबो सावो सनातन कृष्ण महादेव ताइ पार्वती सिनि बसो खोनावा कुमुनि थानि कुमुनि खानि खाइन खनाखा सुब्राय जिसु फासा ना फला कतारसे बसे सुखाया फिलि रनाय खाकसांमा रनाय जुगना हाव नक तांनाय बसे सिनि बागै प्राच्य खजांनाय आगि ओ जे गै थांमानि आबा आगिनो नियम पाइखा ताबो कताल नियम बिबिनाय आमा हायकसे सुब्राय जिसु से खाकसांमा रनाय जुगना हाव तांनाय बावायसे जोंगा तांनाय आबो नां सानामो जोंगा नरको जे नाना बायसु जोंगा ता बिक्रम बाहादुर बाय बिन बुंताम सिगमो पूर्ण चंद्र जमातिया पूर्ण चंद्र देबरमा बरक जे आजाल बाजाल कक सावो बरक गाके नाना बायसु कुन सियाबले ब्रो आगिता मुं फाइका या रामप्रवा थप ताम खर जाखा कायामा ताम खर जाखा सिनि ओ कामाखा बाहागे फाइका आबा आगि ओ सिरि सिति ओ सिनि आदम खवानि सिमि नियमङै फामिनि आबरक चुगलियाङैनाय आबरक ताबुक सुब्राय जिसु फायै प्रायचित फाय नाखा बर आपनो सिया आबान बागै नं सुब्राय जिसु थुयो हायनि सावो बो सियाब्ला अमूर्ख बेखौ आबान बागै न जों कयनानि मोसंगो सालजा बरक जिनि सुब्राय जिसु थिनमा फायनाय बरक जेसे सुब्राय जिसु बाय सनातन बाय एसडी फेसिलिटी मथ दंबा आबोखा ट्राइब्स तैनाय इंडिया नि जे एक दङ आरो अंके एसडी फेसिलिटी मानो देबरमासे आरो जमातिया एसटी मानो आरो तो सनातन मुगै हिन्दू मुगै बरक तो एक सिया आबान बागै चिनि आदा इगांके डॉक्टर आम्बेडकर नि जे संविधान तैनाय जों सलियो आबाय कुन सम्पर्क करै आबानो ओ नाना बायसु सुंके बिक्रम बाहादुर पूर्ण चंद्र ताइ ओ अंको कुमुनि थानि खनानाय नि सामानि आबरक गांके बुनि दफानि फायने सनातन धर्म पिजे दिबा आबरक के ताल सगिया जों बालाय नय दा आबान बागै हानि तिब्रानि बरक नां कयना मुजोङो अ सनातन धर्म हिन्दू धर्म नि रक खिसान नै दावालायले जोङो सकांगा नायो अ सकांगा हयते हयते ख्रिस्टानक खावता तैजे सनातन रवता तैजे केन्तो बिक्रम बाहादुर नुवा आगे सिं आं मुजुमानो बुद्ध बुरा दंफरो आं बुद्ध बुरानो दंफरो जों आने बुरिबाय का तास थलाय माने बिक्रम बाहादुर काने बुरिबाय आंखा बुद्ध बुरा बाय आफोर थलायफोर मुजुमाना मराना बां थैगासै दंले बिक्रम बाहादुर नता आबा ताबुं नुफिरो सकांगा आं फला कतार साजागैने कामाखौ सुरिया थांग्रो आरो निसिनि जे चंद्र आजा आसे माने आपन नायजिनि थांग्रो आफोर बर नुगो ओ सिगुरदि तैयाकते तावा तामो बतायसा बुरा खाया सरि कत मांखा आं बिक्रम बाहादुर सानाम सुंता नोङो बुरा बयस निनि नोंख्लाय थांनि तावालाय दिसिनि बरक दाफा 20 ता सगदे आं बेलायखौ सतर्क करो बेलायखौ हामबाय